दायो फंबाय बिनानावमोनहा बेवहाय जनायफ्रा सोरबा ओंखाम रसा नांबावो नामा? आखाइ दैखां। आं ओंखाम रसा नांना फैनांदों, ओंखाम रसा नांनानै फरायबोदों। दाथ' आं खोनानो मोनदों रावबो ओंखाम रसा नांनानै स्कुल गारनांनाय, फरायनो गारनांनाय बेबायदि जालानो। जोंनि समाव आंनि लोगोफ्रा गोबां जानो गैयैनि, लेखा बायनो हायैनि, ओंखाम ओंख्रि गारनानै, लेखा बायनायखौनो ज्राब गारनानै लावखार थानांदों, दाहोना थानांदों, खामला मावना जानांदों। कलेज बा इउनिभार्सिटियाव मोना एक्सट्रा जितु प्रफेसनेल कर्सफोर हाबनानै नायजायो। Like sugar, protein needs higher amount of water than other crops like. जि कर्सखौ जोङो कलेज बा इउनिभार्सिटियाव मोना एक्सट्रा जितु प्रफेसनेल कर्सफोर हाबनानै नायजायो। बेफोरखौ जों मोना कलेजफोराव नङा होमबा? जार्नालिजम साबजेक्टफोरखौ जों मोना, किसुमान हिन्दीफोरखौ मोना, बा कम्पिउटारनि सायाव जों मोना, BBA फोरखौ मोना जोङो। बेबायदि जोंनो गोबां कर्स दङ। बेयो SC STनि थाखाय फ्रि बावसो। नैबे माबा जानांगौ डिप्ल'मा हायार सेकेन्डारि जानांगौ। किसुमान मेडिकेल कर्स रिलेटेडबो दङ। Ayah belum aku suka lebih. Kamar rumah mau. Pilih lu yang baik tau. Ini isi target. Eximnya tangkai. Hah? Eximnya tangkai. Wah, itu coklat lagi nih. Silence lang mana lagi mau. जों दा मा नायनो थांगासिनो আমি বাহিৰে আমাৰ সকলোক আনন্দিত আৰু উপলব্ধি কৰিবলৈ আমি আপোনালোকৰ সন্মুখত এটি বাৰ্ষিক অনুষ্ঠান আগবঢ়াবলৈ ওলাইছোঁ। এয়া পৰিৱেশন কৰিব দেহু ব্ৰহ্ম। এয়া আমাৰ মঞ্চত শ্ৰী দেহু ব্ৰহ্ম থাকিবলৈ বিনম্ৰ অনুৰোধ জনোৱা হ'ল। সকলো ইয়াত আজিলৈকে 3 দিন হ'ল। tetapi murah নাই। এইটো পাত গাঁৱত একদম পিছে পিছে আছিল। এতিয়া ডাঙৰ হৈ গ'ল না? মৰা নাই এতিয়া।
আৰু এতিয়া আমাৰ এই সেশনৰ বাবে আমাৰ বিশেষ প্ৰফেসৰ ফণীন্দ্ৰ গয়াৰী মহাশয় প্ৰফেসৰ অফ ইকনমিক্স जोङो बारा गोलाव खालामला 20-25 मिनिटनि गेजेराव जों बे हाबा खुलुमबाय बयखौबो आं फणीन्द्र गयारी दावराव खामानि मावनाया आङो दा 20 बोसोरनिबो बारा जाबाय बे मेलाव बानलुनि आसार लागोन ना आसार लाना हा जिरायनो मोजां थालै मोनाया मोनजाबा सानसु मोनजाया बेबायदि ओंखाम रसा नांनानै फरायनानै गिदिर मानसि जानो नाजानांगोन लेखा फरायनांगोन दायो फंबाय बिनानावमोनहा बेवहाय जनायफ्रा सोरबा ओंखाम रसा नांबावो नामा आखाइ दैखां आं ओंखाम रसा नांना फैनांगोन ओंखाम रसा नांनानै फरायबोदों दाथ' आं खोनानो मोनदों रावबो ओंखाम रसा नांनानै स्कुल गारनांनाय फरायनो गारनांनाय बेबायदि जालानो जोंनि समाव आंनि लोगोफ्रा गोबां जानो गैयैनि लेखा बायनो हायैनि ओंखाम ओंख्रि गारनानै लेखा गारनायखौनो ज्राब बारनानै लावखार थानांदों दाहोना थानांदों खामानि मावना जानांदों दा होनांगौ स्किल टेकनिशियान स्किल एडुकेटेड फारसे जानांगौ होननानै आं सानो उन्दैयाव आङो एलपि स्कुलाव फरायोमोन हाइ स्कुलाव फरायोमोन बा कलेजाव फरायोमोन बेबायदि मिथिं जायोबा उनाव बिए फणीन्द्र गयारी बिए बा फणीन्द्र गयारी एम ए लिरनो लुबैयो दायो फरायै फैदो दामब्रा माखासे खालि ड्रेस पेरेन्ट असते 아까지 마마지 마크 그러더니 가장 시간을 내 이번 연이 무작위 나는 꼬리 치고 하니 라 마마야 원이야 원이야 mình cô bé lúc nào bé số đấy bao nhiêu rồi khi nào đâu ngủ trên này là